खुंगा स्निथि बैसागु फोरबो खुंफुं आफादनि मानगोनां कनभेनर, मानगोनां थुनलाइयारि नेहाथारि, मानगोनां हारिमु नेहाथारि आरो गुबुन गुबुन बिफाननि बिबानगिरि मावथि फारिया लोगो नोंथांमोन आरो आंनि आंगोनिबो आंगो बानुगाव गामिनि मानगोनां रायजो राजा, फरायसुलि फरायसुला, अनजालु अनजालि नोंथांमोन, जोङो मा थांखिजों दिनैनि बे हाबाफारिखौ खुंफुंदोंमोन बेनि सायाव आङो ओरैनो फंनैसो बुंनो सानदों। आङो बे खुंफुं आफादनि मासिगिरि हिसाबै आं बेखौ सिगाङावनो सिमान लाखागोन। आंखौ सासे गोरों व्यक्ति हिसाबै बे खुंफुं आफादनि मासिगिरि सायख'वाखै, आंखौ सायख'दों सासे मोदोम गुदुं आरो बे गामिनि सासे गागि हिसाबै। बेखौ आं मिथिगौ आरो आं गनायनानै लायो। दा जोंनि थांखियानो जाहैबाय जोंनि उन्दै उन्दै गथ'फोरखौ जोङो गेलेनाय, मेथाइ खननाय, मोसानाय फारफ्रोम आयदायावनो एसेब्लाबो थुलुंगा होनाय आरो गोजौनिफ्राय गोजौ फारसे दावगालांहोनो नाजानाय। दा आं एसेयावनो आं बुंनो सानदों, जोंनि बानुगाव गामियाव सोलोंथाइ बिथिङाव खाथि खाला गामिजों रुजुनायाव जोंनि गामिया आगानसेबो उन नङा। माने फुरायै दावगासारनो हाबायखौनो बुंनांगोन जों सोलोंथाइ बिथिङाव। फालांगि बिथिङावबो जोंनि बानुगावआ रावनिबो उन नङा। दा जोंहा उन जानानै थादों बबे बिथिङाव नोंथांमोनहा बयबो मिथिखागौ। दिनै जों नोंथांमोनहा बयबो बेवहाय फैनानै बाहागो लाफैनानै नुदों जोंनि गथ' गथायफ्रा बबे बिथिङाव उन। थुनलाइयारि बिथिं, गेलेनाय बिथिं बेफोराव उन जानानै दङ। दा बे उन जानायखौनो जोङो सिगां फारसे लांनो थाखाय जोङो नैबे थांखिजों बे हाबाफारिखौ लादों। जोङो जोबोद गोजोनो, आं नङाब्लाबो गुबुनखौ नुनानै आं जोबोद गोजोनो। माने जोंनि बानुगावआ माने गोबां बिथिङावनो दावगाबाय आरो दावगालांबाय थागोन। बयनिख्रुइ देरजाथावनासिन बाथ्राया जाहैबाय आसाम आयेन आफादनि 126 जन सोद्रोमा थानायाव जोंनि बानुगाव गामिनिफ्राय सासे सोद्रोमा जाहैनो हानाया बे जोंनि थाखाय जोबोद देरजाथाव। बेखौ बयबो गनायो होननानै आं सानो। सोर व्यक्तिया एबा सोर सोद्रोमाया 126 जन सोद्रोमा थानाय आयेन आफादाव सोद्रोमा जानानै दंहैयो नोंथांमोनहा निश्चय मोनथिगौब्लाबो आं आरो खेबसे बुंबावगोन, नोंथांमोनहा गाज्रि मोननो नाङा। जोंनि बे गामिनिनो आंगो फिसा मानव गेदेर रबिराम नार्जारी बिथाङा नायल' जाल' जोंनि गामिनिफ्रायनो एबा जोंनि बे बनरद दख'रानिफ्राय बे मासिखौ आवग्रिनानै लानो हानाया जोंनि थाखाय माने बिराद मोनसे सौभाग्य होननानै जों बुंनानै लानांगोन। दा जायखियानो जाया, मानगोनां रायजो राजा आइ आफा नोंथांमोनहा दिनै बाव फैनानै बयबो नुदों, बयबो मोनथिदों, बयबो मोनदांदों। जों बेसेबांबा गोबाव गावजों गाव सेरखाय बेरखाय नायख्लें मैख्लें खालायोमोन, नाथाय जों दिनै गेवलां फोथाराव जोङो मोखां नायलाय बोथिनै ओंखाम जाबाय आरो गावजों गाव जोङो बेसेबांबा मिनि बाला बाला जोङो बाथ्रा सावरायदों, मोखांजों मोखां नायलायदों। बे जोंनि थाखाय मोनसे गोजोनथाव
आरो अनलायनाय गोरोबलायनायनि बेयो मोनसे बिदिन्थि होननानै बुंनांगोन। दा रायजो राजाफोर आरो जोंनि खुंफुं आफादनि मानिजाथाव बिबानगिरि मावथिगिरि नोंथांमोन, आङो बे खुंफुं आफादनि मासिगिरि हिसाबै नोंथांमोनहा जे साननैनि हाबाफारिखौ नों नागार आं नागार गोसो खौसेयै गोरोबलायनानै बेसेबांबा मोजां रंगिना संगिना गाब गोनाङै खुंफुंनायाव बाहागो लादों, बेयो जोबोद गोजोनथाव बाथ्रा। बिनि थाखायनो आङो नोंथांमोन गासैनोबो आंनि गोसो गोरबोनि अननाय आरो खुलुमनायखौ जासिदों। जोबथारनायाव आङो आनान गसाइ आफा इसोरनाव आरज खालामबाय जाहाथे जों गामिनि बयबो आलो गोजोनै थांनानै थानो हाथों आरो बे 1430 बांला मायथाइ एबा गोदान बोसोरा जोंनि नखरफ्रोमनिबो साफ्रोमनिबो जौगानाय आरो गोजोन लाबोनानै होफैथों। बेखौनो आं आनान गसाइनाव आरो खेबसेबाव आरज गाबनानै आंनि मासिगिरिनि सुंद' बिबुंथिखौ आं एसेयावनो फोजोबबाय। गोजोन्थों।